एस मार्केटआव गोदानै दिनै एएस दख'ना स्टोर मुंनि गंसे जि गला बेखेवबाय। गसाइगाव सहरनि एस मार्केटआव रायजो राजाफोरनि गोनांथिखौ नोजोर लाखिनानै फैलाव बसुमतारी मुंनि सासे लाइमोना गोदानै दिनै एएस दख'ना स्टोर मुंनि गंसे जि गला बेखेवदों। गला बिगोमाया फोरमायनाय बादिब्ला बे जि गलायाव गासिबो ब्रेन्डनि दख'नाफोरजों लोगोसे हौवाफोरनि गुबुन गुबुन रोखोमनि ब्रेन्डनि गानग्रा गस्ला आरो लंपेन्टफोरखौ मोननो हागोन। नोंथांमोना दायो बे गलायाव जि जोम बायफैयोब्ला खम बेसेनावनो मोननो हागोन होननानै गला बिगोमाया बेबायदि फोरमायदों। बिनि थाखाय आं बुंनो लुबैदों जेनेबा बे नाइटि बाजारावहाय बेयाव आं मोनसे दख'ना स्टोर खुलिनाय जादों। बेयावहाय गासिबो नांगौखिनिखौ मोनजोबगोन, लंपेन्ट गस्ला एरिनिफ्राय ओमफ्राय दख'ना गासिबो ब्रेन्डनि थाखाय ब्रेन्डबो मोनगोन, गासिखौबो मोनजोबगोन आरो दानाय एरि गासिबो मोनजोबगोन। दस्रायाव थांनो नांला, बिथांमोना जेनेबा फैनानै बिजिर बानायफै, ओमफ्रायहाय आं एसे डिसकाउन्ट बानायनानै आङो हरगोन। दखाननि नामा एएस स्टोर। बेयावहाय दा दानाय दख'ना मोनगोन, ओमफ्राय नन ब्रेन्ड मोनगोन, ओमफ्रायहाय मुगा दख'ना मोनगोन, टस मुगा मोनगोन, ओमफ्राय फुजि ब्रेन्ड दख'ना मोनगोन। पाटनियाथ' मा होनो टस मुगा, ओमफ्रायहाय मुगानि मोनगोन, गासिबो आरो गासिबो मोनजोबगोन आरो। दखाननि जायगाया नाइटि बाजार, डाइरेक्ट नाइटि बाजाराव फैबानो मोनगोन आरो खाथियाव, गसाइगाव नाइटि बाजार। ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जाबाय, फैदो बिजिर बानाय फैदो, नायनानैहाय एसे डिसकाउन्टआव आङो हरनानै होगोन आरो गासिखौबो मोनजोबगोन। नोंथाङा बे क्रिसमास सिजोनावहाय बे दखानखौ खुलिबाय, माबायदि आसा खालामदों? जेनेबा आङो सानदों मोजां जागोन साननानै बेनो। आं बयखौबो खुलुमबाय। दिनै जोंना गोदान दखान अपेनिं जादों। बे दखाननि एड्रेसा जाहैबाय गसाइगाव एस मार्केटआवनो। आरो जोंनियावहाय बे दखानाव नों बयसनि मोनगोन, गर्ल्सनि मोनगोन। बयसनिया जाहैबाय नों जिन्स, टि सार्ट, हुडि, जेकेट गासिबो मोनजोबगोन नोङो, सार्ट बायदिसिना गासिबो ब्रेन्डआवहाय। आरो ओरै साइडआवनो दङ दख'ना स्टोर, बेबो दख'ना सादर ब्लाउस गासिबो मोनजोबगोन। आरो गोदान गोदान कालेक्सन सफैगासिनो, बयबो फैनानै नायफै। एसे दा क्रिसमासनिबो अफारावहाय हरगोन, दा बेनोसै आरो। क्रिसमास सिजोनावहाय नोंथाङा रायजो राजाफोरखौहाय मा खावलायगोन? आं बयखौबो खावलायहरो दे क्रिसमासाव आङो अफाराव बयनोबो हरगोन आङो, ओंखायनो बयबो फैनानै लांफै, बेनोसै। मा कुवालिटिनि उनावहाय बयसफोरनि कालेक्सन दङ? बयसनिया नों जेकेट दं, ओमफ्राय टि सार्ट, स्वेट शार्ट, शार्ट, जिन्स, ट्रेक पेन्ट बेफोरबायदि दङ। औ, ओमफ्राय शुबो हाबगोन आरोना, नैबे साननैसोनि गेजेरावनो शुआबो हाबगोन। गासिबो मोजां मोजां कुवालिटिनि शु हाबगोन, नों क्रक्सनि सेन्देलफोरबो मोनगोन। आरो दख'नायाबो गोदान गोदान कालेक्सन सफैबावगोन, आरोबाव फैगासिनो। दाम खमनि आरो बारानि मा फाराग? खम मानि जोंनिया दा टि सार्टआ जाहैबाय 700निफ्राय स्टार्ट आरोना, टि सार्टफोरा। ओमफ्राय जिन्सफोरा 1600, गासिबो ब्रेन्डनि गोजा। नों मा ब्रेन्डनि नांगौ बेखौनो मोनगोन आरोना गासिबो। मोननैसो ब्रेन्डनि नाम बुंदों, मा ब्रेन्डनि नाम? गुचि दं। गुचिया नों माबानिफ्राय स्टार्ट 26निफ्राय स्टार्ट 3000सिम। ओमफ्राय जारानि दङ, जारानिया नों 1600आव मोनगोन जारानिखौ। औ औ। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर, जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय,
जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।